आफादनि बानसालियाव मुंख्लं सान फालिथायजों लोगोसे खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय हाबाफारि लादों। हाबाफारि बायदि फुंबिलिनि समाव बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो बरदलनि गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि राजकुमार बसुमतारी। फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौ गाजा गोमजायै मावफुंखांनायनि उनाव बर' हारिनि थाखाय जिउ बावलांनाय गेदेमा मुंख्लंफोरनो गिबि बिबार बावजेनो बरदलनि गुदि बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि लोगोसे धेमाजि जिल्लानि बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि निरन ब्रह्म। लोगोसेयैनो बे हाबाफारिखौ समायसारहोनो थाखाय खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय हाबाफारिबो लाफानाय जायो। गुदि फरायसालिनि फरायसाफोरनि थाखाय खन्थाइनि मुङा जादों जोंनि जोनोम हादर आरो गोजौसिन जौमा फरायसालिनि थाखाय खन्थाइनि मुङा जादों मोसोम बादि। मख'जाथावदि बे खन्थाइयाव आवरायनाय बादायलायनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो मिरु बर' थुनलाइ आफादनि मावफुं सोद्रोमा जुलेन चन्द्र बर'। बे हाबाफारियाव बाहागो लायो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि टेनजिं बर', धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि आरो दानि बोसोनगिरि शिबराम बसुमतारी। बे हाबाफारियावनो गोबां फरायसालिनि फरायसा फरायसुलिफोराबो बाहागो लानानै दिनैनि हाबाफारिखौ जाफुंसार होयो। जोङो साननैनि हाबाफारि लादोंमोन मुंख्लं सानखौ। मोनसेया जाहैबाय सोरबां सुबुं मुंख्लं बिहुराम बर'नि 27 सेप्तेम्बर आरो लोगोसे दिनै 28 सेप्तेम्बर। बे 28 सेप्तेम्बराव जाबाय रमान स्क्रिप्टआव जायफ्रा मुंख्लं जादों बिथांमोनखौ जोङो सिबिनाय बिबार बावनाय बेफोरबायदि हाबाफारि लादो। दिनैनि 28 सेप्तेम्बरनि गिबि हाबाफारिया जाहैबाय गिबियावनो जोंना फिरफिला गोजौ ससेल' फिरफिला बिरहोनाय। नैथिया जाहैबाय मुंख्लंफोरनि थाखाय बिबार बावनाय आरो बिथांमोननि मुङै आलारि बाथि सावनाय। गिबि हाबाफारिखौ जोङो फिरफिला दिखांनायाव जोंनि बरदलनि गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मानाव गेदेर राजकुमार बसुमतारीनि गेजेरजों जोङो फिरफिला दिखांनाय जायो। आरो नैथि हाबाफारियाव मुंख्लंफोरनि गिबि आलारि बाथि आरो बिबार बावनायखौ जोंनिनो लेङाइ आफादगिरि अर्थात धेमाजि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि निरन ब्रह्म बिथांखौ बिबार बावजेननाय आरो आलारि बाथि सावनायखौ जागायजेनहोयो। आरो थिग बिदिनो गोबां जोंनिफ्राय बरदलनि गुदि बर' थुनलाइ आफादनि बेन्दोङाव थानाय गुदि फरायसालि, गेजेर फरायसालि, गोजौ फरायसालि, गोजौसिन फरायसालि बिथांमोनाबो बाहागो लादों। आरो बे मुंख्लं जानाय बिथांमोननि बिबार बावनायाव बिथांमोना बाहागो लादों, बिबार बावदों, आलारि बाथि लगायदों। गासै जोङो 18टा आलारि बाथि सावनानै बिबार होनाय जायो। जोङो बिदि थांखि जानाय आलासि बेफोरबायदि थियै लेंहराखै। अब्लाबो जों जायगानि बर' थुनलाइ आफादनि मेरुनि माबा दङ मानाव गेदेर मुस्रि जुलेन चन्द्र बर' मेरुनि मावफुं सोद्रोमा बिथांखौ लेंबोनाय जादों। आरो दायो जोङो थामथि हाबाफारियाव खन्थाइ बादायलायनाय जागोन। बे खन्थाइ बादायलायनायाव जोङो खन्थाइ बेखेवगिरि हिसाबै मिरु थुनलाइ आफादनि मावफुं सोद्रोमा मुस्रि जुलेन चन्द्र बर' बिथांखौ बेखेवहोनो आखायाव हाबाफारि लादों। आरो बेयाव दासिमावलागै जोंनाव 20टा फरायसालिफ्रा बाहागो लानाय नुदों खन्थाइ बादायलायनायाव। आरो बिदिनो लागासिनो दङ फारि फारियै। जोङो बे अनजिमाखौ क्लियारै बुंथ'नो हायाखै, खिन्थु दाहालागै जोंना खामानिफ्रा जागासिनो दं। फैबाय थानाय समाव बरदलनि गुदि बर' थुनलाइ आफादनिफ्राय माबाफोर गोनां हाबाफारिफोर लानाय जागोन नामा? एबा दिनै माबा मोनसे रेजुलेसन लादों नोंथांमोना? जोङो मैयायो मुंख्लं सोरबां सुबुं बिहुराम बर' बिथांनि मुङै बिबार बावखांनायनि उनाव जोङो बरदलनि गुदि बर' थुनलाइ आफादा मोनसे मावफुं सोद्रोमानि जथुम्मा जनाय जादों। बे जथुम्मायाव फैगौ 16 नभेम्बराव जोङो मा खालामनाय जागोन, मा मानाय जागोन बेखौ जोङो थांखि लादों। जोङो बिखेखय थांखियैनो सोलोंथाइनि आबहावा दानाय आरो सोलोंथाइयाव जोंनि फरायसालिनि अनजिमाफ्रा खम जानायफोरखौ जोङो माबोरै बारायहोनो हागोन बेखौ जोङो थांखि लादों। आरो जोंनाव दायो गोबां हाबाफारि लादों। आरो गभर्नमेन्टनि जिथु जोंनि बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद बिथांमोना 28 आगष्टआव जिथु जथुम्मा लानानै जोंनि मार्जार खालामनाय बा सरजाबनाय बेफोरखौ जोङो रायजोफोरनो गुवारै फोसावना होनो सानदों बे 14 नभेम्बर खालि। आरो बे 14 नभेम्बरावनो जोङो किसुमान माने दिनैनि खन्थाइ बादायलायनाय बान्था बेफोरखौ जोङो बै खालिसो हैनाय जागोन। आरो जोङो
सेसनसो बे सेसनाव होमब्लाबो जोङो बरदलनि गुदि बर' थुनलाइ आफादा सानसेनि हाबाफारि लानानै बेयावनो गोख्रोङै माबादि जोङो हाबाफारि लानांगौ जोङो माबोरै आबादाव माबोरै थुनलाइयाव माबोरै सोलोंथायाव बेनि गासै बाथ्राफोरखौ जों रायजोफोरजों मदद लानानै रायलायनो होननानै जों हाबाफारि लादों। सेरफांगुरियाव बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमा फैगौ 25 सेप्तेम्बरनिफ्राय 29 सेप्तेम्बरसिम मेगा लन काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन। बाइगिरि बिथांमोननो आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमजों लोगोसे कसुगाव फेस्टिव आउटलेट आरो सराइबिल फेस्टिव आउटलेट ब्रान्च शोरूमावबो खुंफुंजानाय मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमा लोगोसे मोजां अफार लाफादेरदों। 5 लिटार पेट्रल फ्री, गंनि हेलमेट फ्री, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 2,000 रां केशबेक हरफिननाय जागोन आरो मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो 1 बोसोरनि थाखाय 2 खेब फ्री वाशिं होनाय जागोन। आबुङै मिन्थिबावनो थाखाय 6003817191 9101547892 आरो 9101598021